माबायदि नांखो मोजां मोनथाराखै आं मोजां मोनदों नोंसोरो आं मोनसे नोंनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंगोन आङो जुदि नों बे बाथ्राखौ बुङोब्ला आंनि बे बाथ्राखौ नै बिदि माने मिनिनाय टाइप आरोना आं गोबां मोजाङै मिनिनो रोङो आरो एकदमबारे मानो होनोब्ला मिथिगौ ना मोनसे खोथा दहायो जेब्ला आं बे मोसानायखौ मिनिनायखौ खालामदोंमोन जोंहा मोसाखावरिफ्रा ओरैबायदि मिनिदोंमोन आं जुदि बिसोरखौ जुदि मिनिहोनो हादोंब्ला आं नोंथांमोनखौबो मिनिहोनो हागोन स' बेनि थाखायनो मिनिनायजोंनो मिनिहोनो थाखाय गासैखौबो बे मिनिनायखौ खालामनाय जादों आरो जोबोद मोजां जादों आं ओरैनोसो बुंफ्लादों आं मिथिगौ आंनि खननाया एसेबां मोजां जायाखै अब्लाबो खनसाबबाय आंबो मोसासाबदोंना बेनोथ' इन्टारटेनमेन्ट बेनि थाखायथ' इन्टारटेनमेन्टखौ लानाय जादों नङा होमबा थारैनो दायो जोङो रिजाल्टखौ डिक्लेयार खालामसै नामा जों टेक्निकेल डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो बेखौ मोनथिहरनो लुबैबाय जे रिजाल्टआ जाबायना टेक्निकेल डिपार्टमेन्ट जुदि रिजाल्टआ रेडिबा नाव जोंहा रिजाल्ट फैसिगोन एबार बेयावहाय रिजाल्टखौ शो खालामनानै होनो आखायाव लाबाय स' जोंहा फाइनाल रिजाल्ट बिनि थाखाय उहुमा दायो फाइनाल रिजाल्ट नङा होमबा स' जों जाजेसखौ जों बेवहाय लिंहरनोसै नङा होमबा स' जोङो जाजेसखौ बेसेबांहाय गोसो गोथारै जौसांसिम फैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय मेडामा जोंना फैख'नो हालायलायाखै मेडामा गोजांबाय सारा थेनथ'बाय नामा सारा थेनथ'वाखैना सार माबायदि नांदों दिनैनि दिनखौ जा जाजेसफोरबो फैबाय जोंहा आलासि दङ मेन्डेला सारखौ जों फिन खेबसेबाव खावलायहरबावो जोंहा जोबनाय हाबाफारिया सार लोगोसे सुरेन सारबो जौसाङाव खावलायबाय सारखौबो जोंजों लोगोसे जोंनियाव दायो सुरेन सार आरो लोगोसे मेन्डेला सार देंखो सार माइकेल सार आरो लोगोसे जोंहा रिंकुमनि मेडाम बिथांमोना जोंनि जौसांसिम सफैबाय दायो जोङो फाइनाल रिजाल्टखौ जोङो देखायसिगोन मोनथिसिगोन जोङो बेयावहाय जोङो जाजेसफोरनिफ्रायनो बे बिबुंथिखौ लाखिहोनोसै जोङो मेडामखौनो बेखेवहोनोसै नामा फाइनालखौ माने रिजाल्टखौ नायनोसै सोरनि खाफालाव मा दङ दा भटिंनि रिजाल्टआ फैबाय अनलाइन भट रानी बसुमतारीनि 28 स्टूडियो ऑडियंस हॉल भोट 36 100 जजेस भोट रिंकुमुनि नार्जारी 1000 माइकेल मुसाहारी 1000 देंखो ब्रह्म 300 माबाया रिजाल्टआ मिस्टेक दं मोनसेया देंखो ब्रह्मना 1500
जजनि भटनि काउन्टिंआ मिस्टेक जाबाय देंखो ब्रह्मना 1500 सोमोन ओमफ्राय नोंना 700 सोमोन ना ओमफ्राय मेडाम 700 ओमफ्राय आंना 1000 मोन बेखौ जों गोसोआव दं खोनाबाय रिंकुमनि मेडामना 700 बेयो टेक्निकेल प्रब्लेमनि थाखाय जादोंबो जानो हागौ बेखौ जोङो दसे उनाव होफिनगोन बेखायनो दसे नेथ'नो थाखाय खावलायबाय टेक्निकेल डिपार्टमेन्टआ जोंनो दसे समनि गेजेराव 7 1 ओमफ्राय 15 7 8 9 बे रिजाल्टखौ जोङो स्किप खालामसै नामा नेक्स्ट माने रानी बसुमतारीनि रिजाल्ट जा ओंखारदों बेयो एसे मिस्टेक दङ नेक्स्ट कन्टेस्टेन्टनि रिजाल्टखौ फोस्रावनो आखायाव लाबाय नेक्स्ट कन्टेस्टेन्ट टेक्निकल डिपार्टमेन्टखौ जोङो नेक्स्ट कन्टेस्टेन्टनि रिजाल्टखौ ओंखारफैबाय हिरामणि उजिरनि रिजाल्ट माइकेल सारखौ खोन्थाना होनो थाखाय खावलायबाय निमाहा बिनाय थाबाय इन्टाराप्ट खालामनायनि थाखाय जोंनि भट बेवहाय रिजाल्ट होनाया एसे गोरोन्थि जादों बिनि थाखायनो जोङो टेक्निकेल प्रब्लेम स' बिनिखायनो जों ब्रेक लाथ'नोसै नामा स' बिनि उनाव जोङो कारेक्सन लानानै बिनि उनाव जों रिजाल्टखौ फाइनाल जोङो डिक्लेयार खालामसै स' थेंक इउ स' माच जोङो ब्रेक लानोसै
हेलौ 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 उपमा फैदो So, खेबसेबाव फिन फैफिनबावबाय लाइव टेक्निकल प्रब्लेमनि थाखाय आरो मिसआन्डारस्टेन्डिंनि थाखाय जों रिजाल्टखौ दहाय डिक्लेयार होनो हायासै जों मिन्थिगौ दायो गोबां मानसिफ्रा जायफोर दहाय नेदोंमोन बिथांमोना उन्दुलांबाय बा उन्दुबाय नेनो हायैनि थाखाय जाहाथे बिथांमोना गाबोन फुङाव नायो बे रिजाल्टखौ जों दिनैनि रिजाल्टखौ फोसावनोसै स्क्रिनाव होनानै होनोसै दायो नोंथांमोना नायनो हासिगोन स्क्रिनाव नोंथांमोना नायदो दिनैनि रिजाल्टनि माने खौरांखौ नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनसिगोन स' टेक्निकेल डिपार्टमेन्टखौ खावलायबाय जे बिथांमोना रिजाल्टखौ स्क्रिनाव फैयो गिबियावनो रानी बसुमतारी रिजाल्टआ स्क्रिनाव नुजाफैबाय बिथांनि अनलाइन भटआ जादों 23 स्टुडिअ हल ऑडियन्स भटआ जादों 28 ना अनलाइन भटआ 28 स्टुडिअ हल ऑडियन्स भटआ 3600 एन्ड जाजेसनि भटआ मेडाम रिंकुमणि नार्जारिनिया 700 माइकेल सारनिया 1000 देंखो ब्रह्म सारनिया 1500 टोटल भटआ जादों 6828 so गासै टोटल भटआ जाहैबाय 6828 so अनलाइन भटआव 28 मोननो हादोंमोन बिथाङा जाबाय आखाइ खबना हो रायजोफोर बिथाङा एसेबां भट मोननो हादों फोस्रावबाय नेक्स्ट बादायगिरिनि भटखौ जोङो स्क्रिनाव होनो थाखाय खावलायबाय बिथांनि मुङानो जाबाय हिरामणि उजिर स' हिरामणि उजिर अनलाइन भट मोनदों बिथाङा 80 स्टुडिअ हलनिफ्राय 5200 आरो जाजेसफोरनिफ्राय रिंकुमणि मेडामनिफ्राय 800 माइकेल मोसाहारि सारनिफ्राय 2000 आरो देंखो ब्रह्मनिफ्राय 1000 टोटल 9080 मोननो हादों हिरामणि उजिर सरि बेवहाय मोनसे गोरोन्थि जाबावदों माइकेल सारा 1000 ल' भट होनना बुंदों स' होमबा बेवहाय 8080 जागोन 9 नि जायगायाव 8080 जागोन स' डाइरेक्टलि जों बुंखानोसै बेयावनो 8080 जाहैगोन हिरामणि उजिरा माने बिथाङा बेखौ बेसेबां मोननो हाबाय आरो 1000 माइनास जागोन मानो होनोब्ला माइकेल सारा 1000 ल' होदों होननानै बुंदों स' जों नेक्स्टआव थांनोसै नेक्स्टआव दं जोंहा बिनिमा बसुमतारी स' जों टेक्निकेल बिनिमा बसुमतारी कोड नम्बर B007 बिथाङा अनलाइन भटआव मोननो हादोंमोन 92 किन्तु अनलाइनाव बिथाङानो हाइस्ट मोनदों दै 92 आरो लोगोसे स्टुडिअ हलाव मोनदों बिथाङा 7700 वाह आरो लोगोसे जाजेसनिफ्राय मोननो हादों रिंकुमणि मेडामा होदों 700 माइकेल मोसाहारि सारा 1300 देंखो ब्रह्म सारा 2000 गासै टोटल
11,792 wow Binima congratulations bहा दं बिनिमाया wow आखाइ हमना होदो so बिथाङानो हाइस्ट जाना दंथ'यो आरो जोंहा जोबथायाव दङ फोरबो ब्रह्म so बिथांनिखौ स्क्रिनाव होनो थाखाय खावलायनाय थाबाय so फोरबो ब्रह्मनि रिजाल्ट सफैबाय अनलाइन बोर्ड 66 स्टुडियो हल ऑडियंस बोर्ड 3800 जजेस फोरनिफ्राय रिंकुमनि मैडम 600 माइकेल सारनिफ्राय 900 देंखो ब्रह्म सारनिफ्राय 1300 टोटल 6666 then winner is Binima Bosumatarí from Golfara district so बिथांखौ जोङो so बिनिमा बसुमतारीखौ जोङो स्टेजसिम खावलायनो सानबाय गासिबो कन्टेस्टेन्ट सरि अबाउट दैट गासिबो कन्टेस्टेन्टफोरखौ जौसांसिम खावलायहरनाय थाबाय रानी बसुमतारीखौ जों नुनो मोनाखै बिथाङा जेरावखि थाया मानो जौसाङाव फैनांगौ बिथांखौ जों खावलायबाय रानी बसुमतारी बहा दङ नोंथाङा थाबैनो नुजाथिफैयो जों खावलायनो थाबाय बादायगिरि फोरजों लोगोसे जोङो जाजेसफोरखौबो जौसाङाव फैनानै जोंजों लोगोसे गसंफाफैनो थाखाय खावलायबाय मानो होनोबा जोंना रिजाल्टआथ' डिक्लेयार जाखांबायानो देंखो सार जौसाङाव फैनो थाखाय खावलायबाय रानी बसुमतारी so जोंहा आलासि महरै हांख्रायजानाय मेन्डेला सारखौ जों जौसांसिम खावलायहरनाय थाबाय आरो लोगोसे सुरेन बर' सार बिथांखौबो जौसांसिम खावलायहरनाय थाबाय sir Suren sarखौ जौसाङाव फैनो थाखाय गुरै खावलायबाय सुरेन सार नोंथाङा जेरावखि थाया मानो जौसाङाव फैनानै सरि सुरेन सारा थांबाय होननानै बुंनाय खोनानो मोनदों स' दायो जोङो फिनिशिंआव थांनोसै दायो जों रिजाल्टखौबो मोनबाय जोंहा जाजेस आरो लोगोसे जोंहा आलासि महरै जोंहा मेन्डेला सार थेंक इउ आरो रिंकुमनि मेडाम थेंक इउ माइकेल सार थेंक इउ देंखो सार थेंक इउ आरो लोगोसे जों
जोंहा मोसाखावरिफोर जा फोरबो थेंक इउ रानि थेंक इउ आरो बिनि गेजेराव हिरामनि उजिर थेंक इउ आरो लोगोसे बिनिमा थेंक इउ स' विनार हिसाबै बिनिमाया देरहाबाय स' जोङो खावलायगोन जाजेस साथामखौ बिनिमा एसे आखाइ थिखांनांगौ होनना बुङो नामा नि मथे आखाइ थिखांनानै होदो नोंथां होननानै Congratulations, Vinima. The points so nोंनो रासिन माबाखौ बुथुमनो हाबाय. So congratulations. ओमफ्राय नोंसोर साथामआ वाइल्ड कार्ड एन्ट्रियाव बिराद गोसो होनानै फैखा. नोंस्रा दाबो कम्पिटिसननिफ्राय आउट जायाखै हो? वाइल्ड कार्ड एन्ट्रि दङ. बिसोर थारिखखौ मिथिखायो खोमा वाइल्ड कार्ड एन्ट्रिनिखौ. बेयाव जा फार्स्ट राउन्ड दिनै जेरै साप'ज बिसोर साथाम थालांबाय. सेकेन्ड राउन्ड थाबाय. दा बेयाव दा नोंसोर साथामाव सासेल'सो गालांगोन जायना खमसिन बुजिदों रुल्सआ बेसोमोन. बिसोर साथामबो गालाङाखै. सोरना खमसिन बेनासो बिदाय होनायनि खोथामोन. दा देरहानायाथ' बिनिमाया देरहाबाय नाथाय जों एक्सुवेलि बिदायसो होनांगौमोन दिनै सासे. दा टटेल भटआव देरहानायावथ' नेक्स्ट हासिगोन माबाया राउन्ड 2 आव. ओमफ्राय सबसे लयेस्ट सोर बेखौल' आंनो खोन्थादो. फोरबो होमबा नोंसोर सानैया ओरै फैदो. लयेस्ट फोरबो स्क्रिनाव होनानै होयोमोनबा एसे मोजां जागौमोन नामा? लयेस्ट जाय खमसिन मोनदों आं खोन्थानोसै. दा रुल्स लाइक दिस रुल्स आलदा. अन्नानै लयेस्ट मोननायखौसो जों बिदाय होनायनि खोथा होदोंमोन एकर्डिं टु प्लेनिं. दा बिसोर साथामा फोरबो ब्रह्म बिथाङा 6666 स' बेनो खमसिन. स' हायेस्टआव माबाया मोनबाय मा होनोमोनलाय बिनिमा. ओमफ्राय सेकेन्ड हायेस्टआ नोंनिमोन ना नोंनिमोन जिखुनु. दा बे साथामा नोंसोर साथामा सेकेन्ड राउन्डआव आरो गाल खोनाबाय. बेसोमोन जोंनि प्लेनिंआ होमबा एसे गरबल जालायदों खोमा माबा साननायफ्रा. बिदि माबा देरनायखौ उइनारखौ जों डिक्लेयार होनायनि खोथायानो गैयामोन बेयाव. माने फाइनाल नङा नालाय बियो जों बिदाय होनायनिसो खोथा होनदों. जाय सबसे खमसिन बेखौ जोङो बिदाय होलांबाय थासिगोन आरो. स' फोरबो दा बिसोर साथामाथ' आवगायबाय नोंहा थालांबाय एस लयेस्ट भट. खिन्थु नों गिनाङा नों कम्पिटिसननिफ्राय आउट जायाखै दाबो. दा राउन्ड नम्बर 2 एन्ड 3 नि उनाव जेब्ला वाइल्ड कार्ड एन्ट्रि जागोन बेयाव नैबेयाव सासे गालांबावगोन ना बिसोरजों आरो बादिबावगोन नोङो ज'यैनो मिथिबाय. बिदिबा सार माने सान्सा दङ बिथाङा आरो बिथांमोना डाइरेक्ट राउन्ड 2 आव थांबाय. बिसोर दा राउन्ड 2 थांबाय. गासिबो साथामा राउन्ड 2 आव थांबाय. बिसोर गासिबो राउन्ड 2 थांबाय. कंग्रेचुलेसन राउन्ड 2 आव थांबाय. ओमफ्राय राउन्ड 2 आव आरो सासे थांबावगोन आरो राउन्ड 3 आव सासे थांबावगोन. ओमफ्राय सासेल' थासिगोन ना बे मालाय डाइरेक्ट फाइनालाव थांबाय. ओमफ्राय जाय थालांजोबदों राउन्ड 1 2 3 आव बिसोर आरो ज' वाइल्ड कार्ड एन्ट्रियाव खेबसेनो बादिबावगोन. माने जेसेबां जेनलांबाय थादों बिसोर आरो वान गोल्डेन चान्स मोनगोन. माने ए ग्रुपनिफ्राय सासे फाइनालाव थांगोन आरो. औ बेथ' थांखागोनखा. ओमफ्राय जाय माबाफ्रा थालांदों दा जेरै फोरबो जों थालांबाय बिसोर वाइल्ड कार्ड एन्ट्रियाव आरो खेबसेनो ज' बाथिफिननांगोन आरो ना. दा बेखौ होनाय जाहैबाय वाइल्ड कार्ड एन्ट्रि. स' मानोबा ग्रुप सि आव मानोबा सानैल' ना साथाम गैया. स' बेनि थाखायनो जों बे रुल्सखौ दानाय जादोंमोन. So congratulations to all three of you. Not only you, you have got the highest votes. Going to the round 2 and Furber. We'll see you in wildcard. Okay? Wildcard entry. Mazang practice kalam nan fide.
आरो आसा खालामो बयबो माने दा बे जोंनि साथाम टप सेलेक्टेड जानायफ्रा आरो गोसो होबावो ओमफ्राय जों गोसो होनायखौ खोथावलाय दा आं होनगोन सार मेडाम नों मोनसे खोथा बुंदो सोर खालामनांगोन आं खावलायदों साफ्रोम जायफोरा दिनै बादायलायदों बिथांमोना बिनिख्रुइ बांसिन हार्डवार्क खालामनानै फोरोंबाय थाखादों आरो जों नेक्स्ट टाइमाव बिनिफ्राय साबसिन बादायलायनाय पारफरमेन्सखौ जों नुनो मोननानै मिजिंथिबाय दुखु जानांगौ जेबो गैया बादायलायनाय जेननाय आरो देरहानाय बेयाव जायहा बांसिन हार्ड लेबार खालामगोन बेयो देरहासारनायखौ मोनगोन बेनि फिथाइ आं फोथायनानै साफ्रोमनिसिमबो गोसो गोरबोनि गाहाम हामलायनानै नेनानै थाबाय गोजोननाय So thank you so much. जोंहा जाजेस आरो लोगोसे दायो जोंहा आलासि दङ मेन्डेला सारखौ अके दे होमबालाय सारा बुंबाय कि बेखौ एन्डिं स' दायो जाजेसफोरा बुंबाय गावसोरनि बिबुंथिखौ दायो लोगोसे दिनैनि दिनाव खुगालांबाय सासे बेनो जाबाय फोरबो ब्रह्म खमसिन अनजिमाजों बिथाङा भट मोननो हादों बिथाङा अब्लाबो जेनदोंब्लाबो जेनाखै बायदि जाना दङ मानो होनबा बेहा मोनसे चान्स दङ बेनो जाबाय वेल कार्ड एन्ट्रि नङा होमबा सार स' जों बिदाय लालायनोसै जोङो हरबो थौबाय स' बेनिखायनो दायो बयनिसिमबो जों बिदाय लाबाय स' खेबसेबाव बयबो जयै खेबसे बुंबोदो बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 नि आखाइ खबदो खेबसे थेंक इउ सार मिउजिक दामना होदो एसे